अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों मानोना बे इसोरनि अननायाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो थाखाय मोजांथार सुजुग सुबिदा आङो मोननो हाबावबाय बेनिखायनो गिबिसिनथारावनो आङो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ खनसेबाव हामबाय होनबावदों बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आरोखि ना सम हगारनानै सम नस्त खालामनानै आंनि भिडिअखौ नायगिरि बयखौबो जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दं बा साबस्क्राइबार्सफोर दं गासैखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम 3 कमेन्ट्स भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनानै बे 3 कमेन्ट्सनि गेजेरजों मा मोनसे मिथिनो बा सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबावदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर कमेन्टफ्रा एसे गोबाव जाबायमोनब्लाबो बिथांमोननो जे आं खोथा हरखादों जे आं बेबायदि बुंहरखादों जे आं भिडिअ लाबोगोन होननानै आंनि बुंनाय बायदि आङो बे कमेन्ट भिडिअखौ दिनै लानानै फैबाय आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों गोबाव खालामालाबानो फै जोङो बिथांमोननि कमेन्ट आरो बिथांमोना सोर आङो नोंथांमोननो सिनायथि होनो थांनोसै बा बिथांमोननि कमेन्टखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबाय अब्ला फैदो जोङो सुरु खालामदिनि बिथांमोननि कमेन्टखौ नम्बर 1 बे समावहाय आं खोन्थानि लानि दिगन्त दैमारि बिथां दिगन्त दैमारिया आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट हरदों आरो बिनि सिगां बिथां दिगन्त दैमारिखौ आङो दिनैनि बे कमेन्ट भिडिअआव वेलकाम खालामदों आरो मिजिंथिहरदों जुदि बिथां दिगन्त दैमारिया आंनि बे भिडिअखौ नायलांदोंब्ला जोबजासे नायलांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै आङो फरायनानै खोनासंहैनि बिथां दिगन्त दैमारिया आंनो मा हरदोंमोन आं फरायनि थगायनाया पाप जायोना जाया फंबाय होननानै आंनाव सोंहरदों सासे नंखाय खोथा बुंबाय थाग्रा मानसिया पापनि साजा मोनगोन ना मोना फोरमायहर फंबाय ना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बिथां दिगन्त दैमारिनि कमेन्टखौ गाहामथारैनो खोनाबाय आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव जोंहा दिनै जोंनो मिथिहोदों बा जोंखौ फोरोंदों जे नंखाय बुंनाया इसोरनि आयेनखौ सिफायनाय जायो ना नंखाय खोथा बुंनाया थगायनाया ना इसोरनि सिगाङाव गोरोन्थि खालामनाय जायो इसोरनि आयेनखौ सिफायनाय जायो बे इसोरनि आयेनखौ सिफायनायानो पाप अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा दिगन्त दैमारि नों आदारखौ आङो बेखौनो मिथिहोहरबाय अब्ला आं बे समाव बाइबेलाव मा लिरदों आं फरायनानै खोनासंहोनि देयार भिउवार्स नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय आङो फरायनि ओंखारलांनाय बिजाब 20 बालाबनि 16 सिरि इंराजियाव एक्सोडास चैप्टार 20 verse 16 बेयाव बेबायदि लिरदों आरोखि गावनि फारा फुरुसिनि जेङा नंखाय साखि दागसं मिथिबायना मा होनना लिरदों गावनि फारा फुरुसिनि बा उसुं खाथिनि मानसिफोरनि नंखाय साखि दागसं होननानै बाइबेलाव लिरदों आरोखि दैट मिन्स ना नंखाय खोथा जोङो बुङो गावनि उसुं खाथिनि मानसिफोरखौ गावबा गावनि खाथिनि मानसिफोरखौ उमुगा बेबायदि होनलाय नंगौ नामा ना सोंनायाव माने नङैखौनो ना नंगौ होननानै बेबायदि नंखाय खोथा बुङो आरोखि बाइबेला दिनै जोंखौ बेखौ रिक्वेस्ट खालामदों जे बेफोरबायदि जेङा बा नंखाय साखि दागसं होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ रिक्वेस्ट खालामदों बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा बा फोरबो जिसु ख्रिस्टखौ मोननायफ्रा बेबायदि नंखाय साखि जोंनि उसुं खाथिनि बा गावनि फारा फुरुसिनि जेङा नंखाय साखिजों गसंनो नाङा आरोखि आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बोसोन बिजाब 22 बालाबनि 22 सिरि प्रverbs chapter
12 verse 22 आव बेबायदि बुंदों नंखाय रायग्राफोरखौ फोरबोआ मुगैयो नंखाय रायग्रा that means थगायग्रा नंखाय खोथा बुंग्राफोरखौ बे इसोरा मुगैयोनो आन्थाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो जाय मानसिफ्रा बुंनानै थगाया गावसोरनि खोथा मथे मावफुङो ना गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बेबायदि मानसिफोरखौ इसोरा हामजायोनो मोजां मोनो तनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखिना बे मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों बिथां दिगन्त दैमारिनि कमेन्टनि सायाव जों दिनै मिथिनो मोनो थगायनाया इसोरनि सिगाङाव पाप जायो आरो बे पापनि फिथाइखौ दिनै जोङो मोनथारगोन ना सोरबा थगायदोंब्ला बे थगायनायनि फिथाइखौ बिथाङा मोनथारगोन आरो थगायनाया इसोरनि आयेनखौ सिफायनाय जायो आरो बियो पाप जायो आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो मिथिनो मोनबाय अब्ला जोङो बे समाव नायबावदिनिलाय नाम्बार 2 कमेन्टखौ सोर बिथाङा लिरनानै हरदों आं फरायनानै खोनासंहोबावनोसैलाय थ' नोंथांमोना अननानै खोनासंलांबाय थाबानो जाबाय नाम्बार 2 कमेन्टआ बेनो जाहैबाय बाबानि नार्जारि बिथां बाबानि नार्जारियाबो आंनो कमेन्ट हरदों थ' बिथां बाबानि नार्जारिखौ आङो वेलकाम खालामदों आरोबाव आरो बिथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन आङो खावलायहरबावबाय तो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा आं खोनासंहोबावनोसैलाय ओरैबायदि लिरदों बाबानि नार्जारिया गुबुननिफ्राय रां दाहार लानानै होनो गोसो जायै एबा होयैखौ बाइबेला मा बुंदों भिडिअ लाबो फंबाय बाबानि नार्जारिया आंखौहाय रिक्वेस्ट खालामदों जे गुबुन मानसिनिफ्राय रां दाहार लानानै बे रां दाहार लानायखौ मा होननानै बुंदों होनो गोसो जायै एबा होयैखौ बाइबेला मा बुंदों भिडिअ लाबो फंबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों बे समाव आसा खालामो नोंथांमोनाबो खुब गाहामथारै खोनाबाय बिथां बाबानि नार्जारिनि कमेन्टखौ दिनैनि बे मुगायाव दिनै बेबायदि जोंहा दिनै मानसिफोर दिनै दङ ना बे दंहाथारो दुखुनि समाव नांगौनि समावहाय ना खैफोदनि समावहाय सोरबा सासेनियाव जों दिनै दाहारफोर लाथ'नो गोनां जायो मानो गैयै समावहाय हठात नांगौ समावहाय ना सब समायथ' मानसिनावथ' थाखा फैसा थाबाय थायाना ना मा होनो दिनै बे समाव जोङो दिनै फैसा लाफैयो माब्लाबा बिजनेसनि थाखाय माब्लाबा न'खर फेमिलिनि थाखाय माब्लाबा गावनि पार्सनेल खामानिनि थाखाय ना फैसा नङाबानो खामानि जाया समायथे बेफोरबायदिनि थाखाय दिनै मा जायो जोंहा सोरबा सासेनियाव ऋण बा दाहार लाथ'नांगौ जायो थ' बे दाहार लाथ'नायफोरखौ होफिनाब्ला बा होफिनै मानसिखौ होफिननो गोसो जायै मानसिखौ बाइबेला मा बुंदों होननानै बिथां बाबानिया मिथिनो लुबैदों थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला आं बे समाव गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनोसै नोंथांमोनाबो बेखौ मिथिनानै लाबानो जाबाय जे दाहार लानानै दाहार होयै मानसिखौ गोथार बाइबेलाव मा बुंदों आं फरायनि थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 37 बालाबनि 21 सिरि Psalms chapter 37 verse 21 आव बेबायदि बुंदों लांसुनिया दाहार लानानै सुख'फिना नाथाय धोरोमियाया अननानै दानबो होयो मिथिबायना मा होननानै बुंदों बिराद बेबायदि बाथ्रा बुंदों दै बाइबेलाव मा होननानै बुंदों जाया लांसुनिया होनबाथ' आसा खालामो नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन मिथिगोन आं ओरैबायदि मिथियो लांसुनिया होननानै बुङोब्ला बिराद गाज्रि बिथाङा बेबायदि मानसियाना इसोरखौबो गिया मानसिखौबो गिया लाजिनायबो गिया ओरैबायदि आखल गियान गैजा रोङै मानसि बेवहार गैजा रोङै मानसि ना अननो रोङै मानसि बेबायदि गाज्रि मानसिफ्रासो मा होनो दाहार लानानै सुख'फिनानो जाया लांसुनिया गाज्रि मानसिफ्रासो ओमफ्राय नाथाय धोरोमियाया अननानै दानबो होयोनो जाया धोरोमिया बिथांमोना अननानै दानबो होयोनो थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखिना दिनैनि मुगायाव जोंनि बा आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्सफ्राबो दिनै सोरबाफोर बेफोरबायदि दङब्ला दाहार लानानै दाहार होआखैब्ला
बा होनो हाथ'वाखैब्ला जोङो लासैनो बयबो होगोन आरो सोरबा सासेनो दाहार लादोंब्ला जों बेनो होफिनथारगोन होननानै आङो रिक्वेस्ट खालामदों बिथां बाबानि नार्जारिनि कमेन्टनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों। मानोना जोंखौहाय दाहार लानानै होआलाबानो दाथा होननानै बाइबेला दिनै जोंखौ फोरोङाखै, नाथाय बेखौसो रिक्वेस्ट खालामदों बा बुंदों जे जाय मानसिया दाहार लानानै होफिना बा सुख'फिना बेखौ बाइबेला लांसुनियासो होननानै बुंदों। मोजां बुङाखै इसोरनि बाथ्राया। थ' बेनिखायनो जों मानो गाज्रियाव गोग्लैनो ना? इसोरनि बाथ्राखौ जों दिनै मिथिनो मोनबाय बाइबेलाव मा बुंदों दाहार लानानै होफिननाय मानसिखौ। बेनिखायनो जेन' जोङो बा नोंथाङा आं जेन' लांसुनियाव गोग्लैया, जोङो दाहारखौ होफिननो नांगोन आरोखि। जोङो खस्थ' खालामनानैब्लाबो गोबावजोंब्लाबो जों होफिनथारनो नांगोन। ओमफ्राय मा होनदों जोबनायाव? धोरोमिया मानसिफ्रा दानबो होयोनो। मिथिबायना? दा आरो बेयो नंगौबो। जायहा धोरोमिया इसोर गिग्रा बिथांमोना दान होनो हायो आरोखि। दान होयो गैयैफोरनो दान होयो आरो जायफ्रा एसेबो होनो हाथारला बिथांमोननो नांला होननानै दान होनानै फोजोबगारो। धोरोमिया मानसिफ्रासो बे खामानिखौ मावनो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' आसा खालामो बिथां बाबानि नार्जारिया खुब गाहामथारै गावनि कमेन्टनि सायाव फिननायखौ मोनबाय बा बुजिबाय होननानै मिजिंथिहरबाय आरोखि। थ' दाना फैनि जोङो नाम्बार 3 पइन्ट। नाम्बार 3 पइन्टआव सोर बिथाङा आंनो कमेन्टखौ हरदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसै बा बिथांखौ सिनायथि होनोसैलाय। थ' बिथांनि नामानो जाहैबाय देबजित नार्जारि। बिथां देबजित नार्जारिया आंनो बेबायदि कमेन्ट हरदों आरो बेनि सिगां बिथां देबजित नार्जारिखौबो दिनैनि बे 3 कमेन्ट्स भिडिअआव वेलकाम खालामदों आरोखि आङो ना। बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों बिथां देबजित नार्जारिया, ओइ आदा, सासे हौवा एबा हिन्जावा इसोरनि बोसोनफोरखौ मिथिसेयावबो खनले जिनाहारियाव थाङोब्ला बे मानसिया इसोरनिफ्राय निमाहा मोनगोन ना मोना? अन्नानै भिडिअनि गेजेरजों फोरमायहर। बेबायदि आंखौ दाना रिक्वेस्ट खालामबाय ना। बे सासे मानसिया इसोरनि बाथ्राखौ मिथिखानानैब्लाबो बा इसोरखौ मिथिसेयावबो खनले जिनाहारि एडालटारियाव थांबाय थायोब्ला बेबायदि मानसिया बेबायदि बेक्तिफ्रा इसोरनिफ्राय निमाहा मोनगोन ना मोना होननानै सोंहरदों। अन्नानै भिडिअनि गेजेरजों फोरमायहर होनदों। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामबावो नोंथांमोना बिथां देबजित नार्जारिनि कमेन्टखौ खोब गाहामथारैनो खोनाबाय। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा बिथां देबजित नार्जारिखौबो आङो बुङो, आङो बेनि सिगां एसे गिबियावनो आं भिडिअ लाबोखाबाय जे बियो बिराद गिदिर मोनसे पाप आरो गुबुननि हिन्जावजों जिनाहारियाव थांबाय थायोब्ला ना बियो मोनसे एडाल्टारि, इसोरनि सिगाङाव पाप खालामबाय थानाय जायो आरोखि ना। ओरैबायदि पाप माने जायनि थाखाय बेबायदि जिनाहारियाव थांनायनि थाखायनो ना जों दिनै गोबांथार समावहाय इसोरनि बोरनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायो ना, बेमार आजारफ्राव गोग्लैनो गोनां जायो। बेमार आजारफ्राव गोग्लैयोब्ला इसोरनाव आर'ज खालामब्ला जों फिननाय मोना जायो, जायनि थाखाय जों बेफोरखौ इसोरनाव क्षमा लानो गोनां जायो। मानायदो बियो पाप नंगौना नङा? बेयो मोनसे बिराद गिदिर पाप। दा थारैनो नंगौ इसोरा अनसुला, इसोरा बेबायदि अनो। नोंगौ सैथोथा जिउ गोसो मेलेमजों बे पाप खामानिखौ नागारनानै फैयोब्ला बे इसोरा दाबो दिनैबो जोंनि पाप बा नोंथांनि पाप बेफोरबायदि गले जिनाहारियाव थांनायनि पापफोरखौ इसोरा दिनै क्षमा होयो आरोखि। नाथाय जानांगोन नोंनि इसोरनियाव फिनफिननाया जानांगोन नोंगौ सैथोथा ना, आं जिबनाव मावफिनथारला बेबायदि गोसोजों गिदिंफिनोब्लासो इसोरा नोंथांनि बे गले बा जोंनि बा मानसिफोरनि बेबायदि गले जिनाहारियाव थांनाय पापफोरखौ इसोरा क्षमा होगोन आरोखि। मानोना इसोरा मिथिगौ नोंनि फिउचारखौबो मिथिगौ इसोरा, नोङो अरायनि थाखाय फिनफिनदों ना फिनफिनाखै पापनिफ्राय बा जिनाहारिनिफ्राय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै आं नोंथांमोननिसिम बे कमेन्टनि सायाव मोननैसो बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि। बे समावहाय नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय
बिथां देबजित नार्जारिनि जे कमेन्ट बेनि सायावहाय निमाहानि सायावहाय ना जिनाहारियाव थांनाय निमाहानि सायावहाय बाइबेला मा बुंदों आङो मोननै बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो सानबाय आं दहाय एसे गिबियावनो होनबाय नोंथारगौ सैथोथायै फिनफिनोब्ला इसोरा बेखौ खेमा होगोन होननानै आं बुंबाय मानोना बे इसोरा अनसुला अरायबो आं फरायनि जिसुनि मुङै बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 18 बालाबनि 21-22 सिरियाव बेबायदि बुंदों आरोखि ना Gospel of Matthew chapter 18 verse 21-22 आवहाय लिरदों पेटरा थांनानै जिसुनियाव सोंदों फोरबु आंनि फंबाया आंनि बेरेखा मावफ्लायबाय थाब्ला आं बिखौ खनबेसे निमाहा होनांगौ खनस्निसिम नामा जेब्लानाखि जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन आरोखि ना जिसु ख्रिस्टहाथ' सेलाफोर दंमोन सेलाफोरनि गेजेराव पेटर मुंनि सासे सेलाया आरोखि ना जिसुनियाव थांनानै सोंहैबाय जे आंनि फंबाया आंनि एगेन्स्टआव बेरेखा खामानि बा गाज्रि हाबा मावबाय थायोब्ला आङो बेखौ खनबेसे खेमा होनांगौ 7 बार खनस्निसिम नामा 7 times ल' आङो बेनो खेमा होनांगौ नामा होननानै पेटरा सानसेखालि जिसुनियाव सोंदोंमोन आरोखि अब्ला बे समाव जिसुआ बेबायदि फिनफिनदों बेबायदि फिननाय होफिनदों पेटरखौ आरोखि ना जिसुआ बुंफिनदों नङा खनस्निसिमल' नङा that means 7 बारल' नङा 7 timesल' नङा ओरैबायदि लिरबाय गाहायाव 70 खनस्निसिम खनसेबाव 70 खनस्निसिम बेयाव लिरदों आरोखि इंराजियाव but 70 times 7 नोंथांमोना मा बुजिखो 70 times 7 77 होननांगौ जाहैबाय नामा बर'नि बेसिम दिनै क्षमा होनो थिनदों आरोखि जुदि सोरबा जोंनि सासे बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बेफोरबायदि पाप हाबा बा बेरेखा खामानि मावबाय थादोंब्ला 7 बारसिमल' खेमा होनो नाङानो बिथांमोनखौ अरायबो that means गले गले मोजां नंगौयै फिनफिननानै फैदोंब्ला 77 टाइमसिम माने खेमा होनो थाखाय इसोरा फोरोंदों आरोखि पेटरखौ बै समाव बुंदों दिनै बे बाथ्राया जोंनोबो बेखौनो फोरोङो ना मा होनो दिनै जों बयनोबो दिनै बेखौनो फोरोंदों इसोरा गाव अनसुलाखाय ना सोरबा सासेखौ आद्रि जाजानोखौ बियो लुबैया आरोखि ना नोंगौ थार सैथोथायै फिनफिननानै फैफिनोब्ला हाबा मावनायनिफ्राय बे इसोरा अनसुला आरोखि खेमा होयो थ' दिनैबो जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गेजेराव बेफोरबायदि जिनाहारि खामानियाव थांग्रा दिनै जोंहा गोबां दंसै गले गले दिनैनो जों इसोरनियाव फिनफिनो गाबोन समफोरनो जोङो एखे खामानिखौनो दिनै जोङो मावहैफिनो मिथिबायना बेबायदि मावबाय थायोब्ला इसोरनियावहाय जुदि फिनफिननो रोङाब्ला जोङो बेजोंनो थैलांगोन आरोखि आरो बेखौनो बे गाज्रि हाबाखौनो दिनै इसोरनियाव खेमा लाबाय आं दिनैनिफ्राय मावथारला होननानै जुदि नोङो मावहैफिनोब्ला मोनसे बाथ्रा बुंदों बाइबेलाव सैमायासो गावनि गोबानायखौ जाफिनो होननानै बुंदों सैमायासो गावनि गोबानायखौ जाफिनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिखौ जोङो बेयावसो गोग्लैगोन नङाब्ला बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायदों बा आंनि भिउवार्सफोरनि गेजेराव आंनि भिडिअखौ नायगिरि बा साबस्क्राइबारफोरनि गेजेराव बेबायदि खनले जुदि हाबाव गोग्लैनानै दङब्ला गाज्रि हाबाफ्राव दिनैनो जोङो फिनफिनि इसोरनियाव आरो जोङो बेखौ माब्लाबाबो जोङो मावफिननो नांला नाथाय इसोरा निमाहा होयो बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों आरोखि थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर डियार भिउवार्स एन्ड माय डियार साबस्क्राइबार्स नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो आंहा बिदिनो गोबांथार कमेन्ट्सफोर दंबावो बिथांमोननि कमेन्ट्सफोरनि सायाव आङो भिडिअ लाबोबाय थागोन थ' नोंथांमोना आङो बे खोथाखौ बुंहरबाय थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा आंनि भिडिअखौ नायगिरि बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय